जर'खा बोसोरारि जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफाद अक्ट' 12 आरो 13 फेब्रुवारि 2020 थावनि गयबारि गोजोन नोगोर तामुलपुर बाक्सा बड'लेण्ड। मानगोनां मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि गाहाय नेहाथारि लेङाइ आफादगिरिफोरखौ लाफानानै साफ्रोमबो मावथि लोगो नोंथांमोन, मोनफ्रोमबो जिल्ला आरो दख'रानिफ्राय नुजाफैनो हानाय थान्दै लोगो नोंथांमोन, आं दिनै 30 बोसोरनिबो बांसिन सम दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि जाबोनो मोननायनि रोंगौथि आरो मोन्दांथिफोरखौ नोंथांमोननो सुंद'यैब्लाबो फारि फारि फोरमायनो लानाय जाबाय। एबसुआव हाबजेननाय समनि आंनि मोन्दांथि आरो रोंगौथि 1990 मायथाइयाव गोख्रों आरो गोग्गाथाव आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो थाखाय जानाय सोमावसारनायाव बाहागो लानाया साफ्रोमबो बर' लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रामोन। बेबायदिनो आंबो 1990 मायथाइयाव तामुलपुर जौसिन फरायसालियाव फरायबाय थानाय समावनो बड'लेण्ड सोमावसारनायाव सासे गोख्रों मावथि महरै बारसोमदोंमोन। 1997 मायथाइयाव रङिया फरायसालिमा एबसु दालाइसा आफादनि आफादगिरि, 1998 मायथाइयाव बै समनि बोखावजायै कामरुप जिल्ला एबसुनि बुंथिगिरि, 1999 आरो 2001 मायथाइयाव बे जिल्लानिनो आफादगिरि सायख'जानायजों लोगोसे 2001 मायथाइनिफ्राय 2005 मायथाइसिम मिरु एबसुनि लेङाइ गाहाय नेहाथारि, 2005 मायथाइनिफ्राय 2009 मायथाइसिम लेङाइ आफादगिरि आरो 2009 मायथाइनिफ्राय आथिखालसिम गोलाव सम आफादगिरिनि बिबान लाना बर' माहारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय हाबा मावबोनो खाबु मोनबोनाय जाबाय। बे गोलाव 30 बोसोरनि समाव गोबां मोन्दांथि आरो रोंगौथिफोर मोनबोबाय। मुंख'जाथावफोरनि गेजेराव 1998 मायथाइयाव दुधनैयाव खुंजानाय एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लाहैनायाव सुथुर हान्जानि सोद्रोमा साननानै बर'निनो हाथियार दैग्रा आफादनि थिउरिया सोद्रोमाफोरजों गाग्लोबजानोबो गोनां जादोंमोन। बे जाथायानो आंनि जिउआव मोनसे दिंराय बिन्दो, मानोना बे जाथायनि सिगाङाव आं एबसुनि गोख्रों मावथि महरै हाबा मावदोंमोनब्लाबो सासे फरायफुनाय फरायसा महरै गोजौ सोलोंथाइ लानायजों लोगोसे UPSC आनजाद उथ्रिनो गोदान दिल्ली फारसे थांनायनि थांखि लाखोमानानैसो दङमोन। नाथाय बे जाथायनि उनाव बेफोरबायदि जेंनाखौ गोथौसिनै बुजिनो आरो बोस्रांनो थाखाय गोरबो इसिङाव गाबखांनाय सोमजिदोंमोन। बै समनिफ्राय माब्लाबाबो उनफिनालासे गावखौनो माहारिनि थाखाय बाउसोमनानै दिनैनि बे बुब्लिसिम सौफैबाय। आं आरो थामथि बड'लेण्ड सोमावसारनायनि सिगां बुब्लिफोर। थामथि बड'लेण्ड सोमावसारनाया जागायनायनि सिगां माखासे जाथाय आरो हाबाफारिफोर जानानै थांदोंमोन। बेफोर जाथाय आरो हाबाफारिफोरखौ सम आरो बोथोर गोरोबैनि जाहोनाव सिगां समफोराव मुंख'बोनाय जायाखैमोन। नाथाय दिनै एबसुनि थामथि जोलैनि बड'लेण्ड सोमावसारनाया बिटिआर गोरोबथानि गेजेरजों थाद'फैनायलाय बैफोर आयदानि सायाव सुंद'यैब्लाबो गाहायाव फोरमायनो लानाय जाबाय। एबसु आरो भारत हादरनि गुबुन गुबुन आफादफोरजों मोगा-मोगि। नैथि खेबनि थाखाय लेङाइ आफादगिरिनि बिबान आजावखांनायनि उनाव बै समनि मानगोनां आफादगिरि मुस्रि रोनगोरा नार्जारिनि गनायथि लाना आं आरो मुस्रि राजु नार्जारि बिथांजों 2006 मायथाइनि 9 निफ्राय 13 नभेम्बरसिम गोदान दिल्लीयाव मुंख'जानाय इन्डियान ससियेल फरामाव बाहागो लाहैनाय जादोंमोन। बै हाबाफारियाव बाहागो लानाय समाव मुलुगनि गोबां दैदेनगिरिफोरजों मोगा-मोगि जानो मोननायजों लोगोसे भारतनि मुंदांखा समाज सिबियारिफोर जेरै मुस्लिमा मेधा पाटकार, मुस्लिमा अरुणा रय, मुस्लिम निखिल बेबायदि गोबां सुबुंफोरजों लोगो हमनायजों लोगोसे जांख्रिथाय समाज उस्लायनाय, जौगानाय
बायदि आयदाफोरनि सायाव सावरायज्लायनो मोननानै बिथां राजु नार्जारी आरो आं बैफोर सान्थौ आरो बिथांखिफोरखौ बर' माहारिजों लोगोसे जोंनि ओनसोलाव बाहायफिननो थाखाय गोख्रोङै थांखि लानाय जादोंमोन। थांखि लानाय लेखा उननि समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों गुबुन गुबुन मावथि बिबानगिरिफोरनि हेफाजाबजों बैफोर थांखिफोरखौ लासैयैनो मावफुंनो नाजाबोबाय थानाय जादों। बिदिन्थि महरै एबसुनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय हाबाफारियाव खेबसेयैनो मोन 30निबो बांसिन बेंखन सावरायमेल खुंनाय आरो बेनि गेजेरजों बर' माहारिनि गेजेराव गोदान आरो दाफामलु सानस्रिफोरनि दाहार बोहैहोनाय बै हाबाफारिया बर' माहारिनि लाइमोनफोरखौ गोदान सानस्रिफोरजों मोगा-मोगि खालामनायजों लोगोसे एबसुनि मदद होगिरि सुबुंफोरखौ आफादनि गोनांथार हाबाफारिफोरजों फोनांजाबनायनि मोनसे गोनां हाबा मावनाय जादों होननानै आं सानो। गुन गोनां सोलोंथाइ बिथांखि लानायनि सायाव आंनि फंनैसो दुलाराय बर' फरायसा आफादनि 2005 मायथाइनि मसुलफोर आरो फिन 2007 मायथाइयाव खासिक'त्रायाव खुंजानाय बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों लेङाइ आफादगिरिनि गिलिर बिबान जाबसिनफिननानै होजायो। 2005 मायथाइनि गिबि बिटिसि बिसायख'थियाव माहारि आफादफोरजों दाजानाय बिपिपिएफ राजखान्थि हान्जाया थुब्लायै खावनै गावस्रानायनि जाउनाव बर' माहारिनि गेजेराव बिदा फंबाय दावराव दावसि सोमजिखाङो। दावराव दावसिनि जाउनाव गोबां दाय गैयै सुबुंफोरनि बेसेन गोसा जिउ खोमानो गोनां जायो। फारसेथिं राजखान्थियारि बेले-बेजे आरो गुबुन फारसेथिं आलादा हादोर बदलैनि दाबिखौ बर्डरगाव जथुम्मानि गेजेरजों दोनथ'नायनि थांखि लानायनि उनाव सोमावसारनायनि हाबाफारियाबो थाबथानाय दङमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा मोनफ्रोमबो आगानखौनो सानै हयै दावखोनो गोनां जादोंमोन। बेबायदि थासारियाव 2005 मायथाइयाव मुस्रि राजु नार्जारी दानि लेङाइ आफादगिरि आरो बै समनि सोलोंथाइ नेहाथारि मुस्रि दिपेन बर' आरो आं जयैनो सावरायज्लायनानै बै समनि एबसुनि आफादगिरि मानगोनां मुस्रि रोनगोरा नार्जारीखौ 2006 मायथाइखौ सोलोंथाइ बोसोर महरै फोसावनो खावलायो। खावलायनाय लेखा बिथाङा बे हाबाफारिखौ गनायथि होयो। हाबाफारिनि जाफुंसारनाय आरो रायजोफोरजों गुवारै बोजबनानै लाजानायनि थाखाय फिन 2007 मायथाइनि उननिफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि बिथांखि आजावनाय जायो। थांखि लानाय लेखा आसाम नाङैनो बर'फोरनि गामि गामि गुन गोनां सोलोंथाइनि सांग्रांथि लाबोनायनि जोबनाय गैयै हाबाफारि लानाय जायो। बै समाव माहारिनि गोबां दैदेनगिरिफोरा बेबायदि फिसा फिसा हाबाफारिफोरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ लोब्बा जानाङा होननानै सुबुरुन होदोंमोनब्लाबो आंजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोरनि एंब्राय लानाय बिथांखि आरो हाबाफारिनि गेजेरजों माहारिया गुस्लायनो थाखाय मोनसे दिग मोनदोंमोन। लोगोसे बे हाबाफारिया सोलिफुबाय थानाय गावजों गाव बिदा फंबाय बुथार गुंलायनाय थासारिनिफ्राय सरासनस्रा बर' सुबुंफोरनि साननाय हनायखौ एसेब्लाबो बोखारनो हादोंमोन होननानै आं सानो। बे हाबाफारिनि गेजेरजों आसाम नाङैनो खना खनला इन्जुरफोराव गेदेमा सुबुंफोरनि ओंथि गोनां बोसोनफोरजों लोगोसे एबसुनि सान्थौ सानस्रि आरो बिथांखिफोरखौ लिरनानै गुवार आरो गेदेर फोसावनो हादोंमोन। बेफोर हाबाफारिफोराव प्रफेसर शान्ता सिंहा, डक्टर सुनील कौल, मुस्रि रन्जन के बरुवा, मुस्रि समुद्रगुप्त किशोर, मुस्रि राजु नार्जारी आरो गोबां मेलेमजिबि समाज सिबियारि बिथांमोनहा जोबनो गैयै हेफाजाब आरो मदद होदोंमोन। आयेन बेरेखा हाथियार आरो हिंसा गैयै समाज दानायनि बिथांखि 2005 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनिफ्राय जागायनानै 2010 मायथाइसिम 150निबो बांसिन दाय गैयै बर' सुबुंफोरा जाहोन गैयालासे राजखान्थियारि हिंसानि थाखाय गाग्लोबजानायनि जाउनाव अबथिरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। अबथिरायै खास्रि बिस्रि बुथार जानाय बै सुबुंफोरनि बांसिनानो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि आरो मददगिरिफोरमोन। गोबां ओनसोलाव एबसुनि मावथिफारिया बिथांमोनहा गाग्लोबजानाय आरो नासयजानायनि जाउनाव उदाङै हाबा मावनाया गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन जाबोनो हमबायमोन। सानफ्रोमबो गाग्लोबजानायलाय बुथारलायनाय सिगि-सिग खालामनायनि जाउनाव गोबां ओनसोलनि एबसुनि मावथिफारियाफोरा जिउनि रैखाथि गैयै थासारि सोमजिखांदोंमोन। बेफोरबायदि थासारि सोलिफुबाय थानाय समावनो मुस्रि राजु नार्जारी आरो आं सुस्रांनो राहा नागिरना मोनसे समाव सासे हाथियार लाना सोमावसारखांनाय दैदेनगिरिखौ
लाफाना गोदान मोनसे हाथियार हमग्रा आफाद दानो थाखाय गोबां खेब सावरायलायदोंमोन। हाथियार दैना सोमावसारनो थाखाय जोबथा थांखियाव सौहैखाबायमोन। बेबायदि गोब्राब थासारिसिम सौहैनाय बै समखिनियावनो 2008 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि बबेबा अक्ट'फोराव बेरायनाय मुङैनो सानथामनि हाबाफारि लाना गोजोननि थाखाय हाबा मावग्रा मुंदांखा समाज सिबियारि मुस्रि निकेतु इरालु आरो मुंदांखा खौरांगिरि मुस्लिमा पेट्रिसिया मुकिम बिथांमोनजों मेघालय हादरसानि उमरान होननाय थावनियाव बडलेण्ड ओनसोलाव जाबाय थानाय हिंसानि अरगेंखौ खोमोरनो राहा नागिरनानै मोनसे सावरायमेल खुंनाय जायो। आंखौ लाफाना 30निफ्रायबो बांसिन मिरु एबसुजों लोगोसे गोबां जिल्लाफोरनि दैदेनगिरिफोरा बे सावरायमेलाव बाहागो लादोंमोन। बे सावरायमेलाव मुलुगनाङै हिंसा आरो अहिंसा खान्थिजों सोमावसारनायनि मोननाय आरो खोमानायनि बागै गुवारै सावरायनाय जायो। बे सावरायमेलनि गेजेरजों आंजों लोगोसे एबसुनि दैदेनगिरि लोगो बिथांमोना अहिंसा खान्थिनि सायाव एसेब्लाबो फोथायनाय फैदोंमोन। 2009 मायथाइनि फेब्रुवारि दानाव सनितपुर जिल्लानि थेलामारायाव खुंजानाय बोसोरसेलिया जथुम्मायाव आं गोसो गैयामोनब्लाबो एमब्रायै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ जाबसिननानै होजादोंमोन। बिबान मोनखांनाय लोगो लोगो गोसो सिङाव हाबना थानाय हाथियार लाना सोमावसारनो ना अहिंसा खान्थिजों सिगांनो गिदिर सोंलुनि मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। बे आयदाखौ लानानै आं बिथां राजु नार्जारी आरो साननाय हनाय गोरोबग्रा माखासे मावथि बिथांमोनजों गुबुन गुबुन थावनियाव गोबां खेब सावरायनाय जादोंमोन। बेफोरबायदि बेले-बेजे थासारिनि गेजेरावनो 2009 मायथाइनि बिसायख'थि जोबनाय लोगो लोगो बिथां निकेतु इरालु आरो मुस्लिमा क्रिस्टिन इरालु बिथांजोमोननि नागालेण्ड हादोरसानि जुबजायाव गोदानै लुफुंजानाय न'आव आं आरो मुस्रि राजु नार्जारीनि दैदेननायाव एबसुनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे माखासे लाइमोन मेलेमजिबिफोरनि मोनसे हानजाया आलासि जानायजों लोगोसे मोनसे बेंखन सावरायमेलनि थाखाय दावबायहैदोंमोन। सानथाम बेंखन सावरायमेलाव बाहागो लानाय बेरायनायजों लोगोसे बै समनि नागालेण्डनि गिबि मन्थ्रि मुस्रि निफ्यु रिय' बिथांखौबो लोगो हमनानै बर' जेंनानि सायाव सावरायनायजों लोगोसे मदद बिनाय जायो। बै हाबाफारिनिफ्राय फैफिननायनि उनावनो गोबां गान्बियान सुबुंफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों आरो एबसुनि मावथि लोगो बिथांमोनजों सावरायना 2009 मायथाइनि 2 अक्ट'बर सानखालि क'क्राझार राजमेला फोथाराव आयेन बेरेखा हाथियार आरो हिंसा गैयै समाज दानायनि बिथांखिखौ गागि गान्बियान नाटवार भाई ठाक्कर बिथांनि नुजाथिनायाव बेखेवनाय जायो। बै साननि उननिफ्रायनो हिंसानि लामाजों दावबायनो नागिरनाय गासिबो साननाय हनायखौ ज्राब गारनानै अहिंसानि लामाजों बर' माहारिनि गासिबो मोनथाय आरो थामोनथानि संग्रामखौ आवगायलांहोनायनि गोख्रों थांखि नाजावनाय जायो। मुंख'नो गोनांदि बे हाबाफारिनि उनाव मुस्लिमा पेट्रिसिया मुकिम, मुस्रि निकेतु इरालु आरो मुस्रि नाटवार भाई ठाक्कर बिथांमोननि सुबुरुन होनायाव आरो एबसुनि दैदेनगिरिफोरनि खनले नारसिननायाव बै समनि नखर बिफाननि नेहाथारि मुस्रि गपाल कृष्ण जिके पिल्लाई बिथाङा बिटिसि ओनसोल दावबायफिना सोलिफुबाय थानाय बिदा फंबायनि गेजेराव बुथारग्लुंनायखौ होबथाफैनो रादाय खादोंमोन। रादाय होनाय लेखा बिथां जिके पिल्लाया 2010 मायथाइनि 9 आरो 10 फेब्रुवारि अक्ट'खालि क'क्राझार दावबायफिना गोग्लैसोनाय आयेनारि थासारिखौ बोखांफिननो थाखाय बिटिसिनि 4 जिल्लानि बिफानारिफोरखौ गोख्रै बिथोन होयो। जोबोद गोजोनथाव बाथ्रानि बिथांनि दावबायफिननायनि उननिफ्रायनो बिटिसि हालामाव गावजों गाव बिदा फंबाय बुथारग्लुंनाय थासारिया जोबलांदोंमोन। बड' नेशनेल कनफारेन्स आरो दुलाराय बर' फरायसा आफाद 2010 मायथाइनि नभेम्बर दानाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि लेंथुमनायाव खुंजानाय माखासे बर' गौथुमफोरनि जथुम्मायाव दाजानाय बड' नेशनेल कनफारेन्स बिएनसि आफादाव बाहागो लानो थाखाय एबसुनि सायाव गोबां नारसिननाय जादोंमोन। नाथाय एबसुआ गावनि दोरोङारि खान्थिखौ फालिना स्रोदै बर' मेलेमजिबिफोरखौ लाना गोबां खेब सावरायदोंमोन। 2010 मायथाइनि 18 नभेम्बर हर गेजेरसिम सावरायनाय मोनसे मेलाव मेलेमजिबिफोरा खौसेथिनि मुङाव गासैबो माहारियारि आफादफोरा मोनसे राजखान्थि हान्जा आरो सासे दैदेनगिरिनि बिथोननि सिङाव थाहैनांनायनि मोनसे खोमसि इयुन थासारिखौ रोखायै हमदांनो हादोंमोन। हमदांनो हानायजों लोगोसे एबसुआ जारिमिनाव गुबुन आफाद आरो सुबुंनि सिङाव थानाय हाबा मावफेरबोआखै आरो इयुनावबो मावनो नाङा होनना सुबुरुन होदोंमोन। सुबुरुन होनाय लेखा बिएनसि मुंनि आफादखौ बिटिसि हालामाव गोजोन आरो जौगानाय लाबोनो थाखाय
दादों होनना मिथिना बायजोनिफ्राय मदद होनो थांखि लानाय जायो। लोगोसे जथुम्मानि इसिं सावरायनाय एबा थान्दै मेलफोराव बाहागो लायालासे गेवलां मेलाव बाहागो लाहैनानै बायजोनिफ्राय मदद होगोननि बिथांखिखौ फोरमायहैनो थांखि लानाय जायो। थांखि लानाय बायदि बिएनसिनि गेवलां मेलाव एबसुनि मोनसे गिदिर थान्दै हान्जाया बाहागो लाहैनानै गावनि थांखिखौ फोरमायहैनाय जादोंमोन। थामथि खेब आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि थांखि लानाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालि सागान होजानाय बिटिसि गोरोबथायाव सागान होआलासे बायजोनिफ्राय मदद होनायनि उनाव दोनथ'नाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिखौ बोखारना सोमावसारफिननो 2010 मायथाइनि फेब्रुवारि दानाव खुंनाय माजबाटनि बोसोरारि जथुम्मायाव थांखि आजावनाय जायो। बे गोथार थांखिखौ आजावफिननायनि बुब्लियाव एबसुनि मोखाङाव सानथ्र'हायै जेंनाफोर दङमोन। गिबि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायनि सायाव पिटिसि आरो एबसुनि गेजेराव गोरोबलायै थासारि दङमोनब्लाबो बर' माहारिनि गेजेराव गावखुंथाय गोहोनि गादबनाय गैथ'वामोन। नैथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनाय समाव थिउरिया हान्जाफोरनि गेजेराव सानथौ सानस्रिनि फाराग दंलायोमोनब्लाबो माहारियारि आफादफोरनि गेजेराव जेबो फाराग गैयैजों लोगोसे बिएसि गावखुंथाय गोहोआ जोबोद लोरबांमोन। नाथाय थामथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायनायनि समाव माहारियारि आफादफोरा गावस्राजोबना दङमोन। थिउरिया हान्जाफ्राबो बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाथ'वाखैमोन। गुबुन फारसेथिं बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय हान्जाया बे सोमावसारनायनि बेरेखा फारसे गसंदोंमोन। बेनि सायाव गुबुनारिफोरनि गोख्रों हेंथा होनायजों लोगोसे सरकारि जन्थ्रनि सोमावसारनायखौ फोजोबस्रांनो आदब खायदा बाहायनाय बेबायदि गिख्रंथाव थासारियाव थामथि खोलोबनि बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायफिननो लानाया एसेबां गोरलै बाथ्रा नङामोन। बे थांखिखौ नाजावनायनि आन्दोआव गोबां जाहोनफोर दङमोन। बेनि गेजेराव गुबै थाद'नाय गैयाजासे खुंबोबाय थानाय मेलेमजिबिफोरनि मेलफोराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि इउनिटि थ्रु स्ट्रागल स्ल'गानखौ बोखांफिनना बर' माहारिनि गेजेराव गावस्रानायखौ खौसेथियाव लाबोफिननाय, भारत सरकारा हरखाबै तेलेंगाना रायजो सोरजिनो थांखि लानाय आरो बयनिख्रुइबो गोनांसिनै बड'फोरनि आद्रा थालांनाय हाबाफारि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय। बे थांखिखौ लानायनि सिगां गोबां दैदेनगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोनजों सावरायनाय जादोंमोन। नाथाय बांसिन सुबुंफ्रानो गोदानै आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायखौ एसेबां थाबैनो जागायथ'नो नाङा होनना सुबुरुन होदोंमोन। नाथाय बै समनि आंनि आंगोनि मावथि लोगोफोरनि गोख्रों फोथायनाय आरो मेंनो रोङै हाबा मावनो हानायनि गोहो थानायलाय थामथि खेबनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि सोमावसारनायखौ गोख्रै जागायफिननो थांखि लानाय जायो। थांखि लानाय लेखा 2010 मायथाइनि 2 मार्च खालि चिरां जिल्लानि काजलगावआव खुंजानाय गिदिर सुबुं गमानि गेजेरजों बे सोमावसारनायखौ जागायफिननाय जायो। बे सोमावसारनायखौ जागायनाय आरो फोथांनानै लाखिनायनि सायाव गोबां आफाद आरो दैदेनगिरिफोरनि गोसो गोरोबलायै दङमोनब्लाबो जोबोद गोग्गाथावनि बाथ्रा दि सरासनस्रा रायजो राजाफोरनि जोबनो गैयै मदद, हेफाजाब आरो फोथायनायनि थाखाय दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों थामथि खोलोबनि बड'लेण्ड सोमावसारनाया ओंथि गोनाङै हादफैनाय जाबाय। एनडिपि आरो एबसुनि गोरोबलायनानै हाबा मावनायनि सायाव फंनैसो थांनाय समनि जारिमिनखौ नायोब्ला नुयो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड आरो एबसुनि गेजेराव सानथौआरि आरो खान्थियारि फारागथिफोरनि जाहोनाव गोरोबलायना हाबा मावनो हानाय जायाखैमोन। बेफोर गोरोबलायैफोरनि थाखायनो मोनसे समाव हारियाव दावराव दावसिबो सोमजिदोंमोन। बेफोर गासैबो थासारिफोरखौ गोथौयै मोनदांनानै बर' माहारिनि गेदेरथार सार्थनि थाखाय बिथां रोंगोरा नार्जारिया एबसुनि आफादगिरि जानानै थानाय समाव गोरोबलायैफोरखौ फोजोबनो थाखाय हाबा मावजेननाय जादोंमोन। बाख्नायथाव बाथ्रा दि एनडिपि आफादाबो गोबां खैदां-खैफोदजों सौसिनांनानै लासैनो एबसुनि सायाव फोथायनाय गैयैखौ बाङाइ खालामबोबायमोन। बेबायदि मोनसे गोनां समावनो आं एबसुनि आफादगिरि जानानै एनडिपिनि दैदेनगिरिफोरजों गोबां खेब सावरायनो मोननानै मोननै आफादनि गेजेराव फोथायलायनायखौ बांहोनो हादोंमोन। उननि समफोराव बिथां गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव एनडिपि आरो एबसु जयैनो बर' माहारिनि थामोनथा आरो रैखाथि मोनथायनि थाखाय जयैनो गोख्रों सोमावसारनायजों लोगोसे गोबां दाफामलु हाबाफारिफोर मावबोनो हादोंमोन। बे खौसेथिनि गोहोजोंनो बर' माहारिया बिटिआर गोरोबथासिम सौफैनो हादों होनोब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा होनना आं सानो। 2008, 2012 आरो 2014
मायथाइनि हारियारि दावराव दावसियाव एबसुनि बिफाव बिटिसि गोरोबथानि गेजेरजों आसामनि मोनब्रै जिल्लायाव गावनिनो सरकार थासेयावबो 2008, 2012 आरो 2014 मायथाइयाव मोनथाम गिख्रंथाव हारियारि दावराव दावसिनि मोगा मोगि जानायजों लोगोसे न' बां सावजानाय बुथारजानाय आरो बेंगुरा जानांनायनि थासारिजों जुजिनो गोनां जादोंमोन। गावनिनो रायजो आरो आबै आबौनिफ्राय मोननाय हायावनो गुबुनारिजों गाग्लोबजाना हाखौ सेनानै लाजानायजों लोगोसे न' बां गैजायै जानो गोनां जादोंमोन। बेनि सायाव बेफोर दावराव दावसिनि दायफोरखौ गाज्रि खैसार खालामना बर' माहारिनि सायाव जाबसिनो नारानाथा नाजादोंमोन। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोलो बोलो बाहायनायजों लोगोसे बै समनि गिबि मन्त्रि मुसु तरुण गगৈ, मिरु नखर बिफाननि मन्त्रि पि चिदम्बरम, मुसि सुनील कुमार शिंदे, मुसि राजनाथ सिंह बायदिफोरजों लाफाना आसाम आरो भारत सरकारनि गोबां गोहोम गोनां बिफानारिफोरखौ लोगो हमनायजों लोगोसे गोख्रों नारसिननायनि जाउनाव बैफोर दावराव दावसिनि दायखौ गुबुनारिफोरनाव खोख्लैबोनो हाबोदों। बेफोरबायदि हाबाफारिफोरजों लोगोसे राहाबादायाव थानाय रोजा रोजा दुखुथिया बर' सुबुंफोरनो थानाय जानाय बायदिफोरनि राहाखौ थोजासे गोख्रैनो होबोनो हादों। बिटिसि गोरोबथानि उनाव एबसुआ बिसायख'थियाव बाहागो लानायनि सायाव फंनैसो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दैदेननाय समनिफ्रायनो आलादा रायजो बड'लेण्डजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थियारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मोनथाम लामाजों हान्थिबोदों। सेथियाव जाबाय सुबुं दाराखान्थिजों सुबुंनि सोमावसारनाय, नैथियाव जाबाय राजखान्थियारि थान्दै दैथायहरना खुंथायखौ नारसिननाय आरो थामथियाव सावरायनायनि गेजेरजों जेंना सुस्रांनाय। जेब्लानिफ्रायनो थामथि खेबनि थाखाय आलादा बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनायखौ जागायफिनदों अब्लानिफ्रायनो जेबो गोनो गोथो सानालासेनो मोनथामबो आदबखौ बाहायबोनाय जादों। जाउनाव बै समनि मोनफ्रोमबो बिसायख'थिफोराव एबसुनि संबिजिराव थाखानाय बायदियै थोंजोङै आरो खेंसालियै बाहागो लाबोनाय जादों। बेनि फिथाइ महरै 2014 मायथाइनि जेनेरेल इलेक्सननि सिगां भारतीय जनता पार्टीनि बिसायख'थि फोसाव बिलाइयाव बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनानै होनायनि रादायखौ सोसननो हादोंमोन। लोगोसेयै 2016 मायथाइनि आसाम बिधान सभानि बिसायख'थिनि सिगां कंग्रेस हान्जाखौबो बर' माहारिनि मोनथाय आरो थामोनथानि गोबां रादायफोरखौ दिखांना होनो हादोंमोन। जायनि थाखाय गावहा राजखान्थि थान्दै गैयाब्लाबो भारत नाङैनो एबसुआ मोनसे राजखान्थि बिथिङाव गोहोम गोनां आरो गोहोगोरा आफाद होनना मिथिजाबोदों। आसामनि ट्राइबेल माहारिफोरखौ खौसेथियाव लाबोना सोमावसारनाय गोबां जेंनाफोरजों मोगा मोगि जानायजों लोगोसे राजखान्थियारि खैसाराव गोग्लैनानै फिसा फिसा बाहागोआव गावस्रानानै थानाय आसामनि गासैबो ट्राइबेल माहारिफोरखौ एबसुनि नाजानायाव खौसेथियाव लाबोनायजों लोगोसे सोबख'नाय गादबनाय आरो नासयजानायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय गोबां बोसोर नाजानायनि उनाव 2015 मायथाइयाव मोन 19 ट्राइबेल आफादफोरनि मोनसे गोहोगोरा गौथुमखौ कोअर्डिनेशन कमिटि अफ दि ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम मुं होनानै थाबैनो दाफुंनो हादोंमोन। बे आफादनि गेजेरजोंनो आसामनि ट्राइबेल माहारिफोरनि थोब्ले माब्ले मोननाय मोनथायफोरखौ सेख'ना गोबां सुबुं अनजिमा थानाय आरो जौगाखानाय माहारिफोरनो राननानै होनो थाखाय मोनद' हारिफोरखौ एसटि फारिलाइयाव सोसननायखौ होबथाबोनो हादोंमोन। बेजों लोगोसे आसामनि ट्राइबेल माहारिफोरनि हा हु राजखान्थियारि समाजारि रांखान्थियारि सोलोंथायारि बायदि बिथिंनि मोनथाय जौगानाय आरो रैखाथिनि खामानिफोरखौ मावबोनो हादों। लोगोसे बर' माहारिनि जेंनाफोरखौ लाफानानै आसामनि गासैबो ट्राइबेल माहारिफोरनि जेंना जेंगोनाफोरनि सायाव गोख्रै गसंथाबोनो हादों। जाउनाव गासैबो आसामनि ट्राइबेल माहारिफोरनि आफाद आरो सरासनस्रा रायजोफ्रा एबसुनि सायाव फोथायनाय आरो मान होनाय बांनायनिफ्राय बांबोनो हमदों। बेफोर फोथायनाय आरो मान होनायखौ बर' माहारिनो नांगौ जानाय गोबां समाव ओंथि गोनाङै बाहायबोनोबो हादों। बेनि थाखायनो आसामनि ट्राइबेल माहारिफोरखौ खौसे खालामनानै इयुन हाबाफारिफोर लालांबाय थानाया बर' माहारिनि थाखाय जोबोद गोनां मोनसे आयदा। 2010 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम बाहायबोनाय आदब खायदाफोर थामथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायखौ जाफुंसार होनो हानायानो आंनि थाखाय एबा एबसुनि गोदान हान्जानि थाखाय गोब्राब बाथ्रामोन। मानोना सेथि आरो नैथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायाव जोंनि हान्जानि रावबो सोद्रोमाया सिगां सिरिनि दैदेनगिरि नङामोन। दिल्लीनि जन्तर मन्तर आरो नर्थ ब्लकजों लोगोसे माहारियारि थाखोनि खौरांगिरिफोरजों मोगा मोगि जानो सोमोन्दो लानांगौआनो गोब्राबमोन। नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि हाबा मावलांनायनि आगान संनानै
मुसे इउजि ब्रह्म बिथांनि बोसोन लानानै गासैबो खामानिखौ लासै लासै मावलांनो नाजादोंमोन। जांख्रिथाया सासे सुबुंखौ आरो मोनसे हान्जाखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामो, देरहासार जानो गासैबो बिथिंनिफ्राय साखा-फारा खालामो। लोगोसे गोथार गोसोजों, गंग्लायनायजों आरो गुरै आखुजों नाजायोब्ला गोब्राब खामानिफ्राबो जाफुंनानै फैयो। बिदिनो 2010 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा हादरनि गोबां सानसुमैफोरजों, बिफानारिफोरजों, नांगौ आफादफोरजों गोबां आंखाल आरो जेंनानि गेजेरजोंब्लाबो सोमोन्दो दानानै हाबा मावनो नाजाबोदों। गोबां समाव गोबां सायर' जानांदों, नाथाय थांखिखौ जाफुंसार होनांगौनि गोनांथिखौ नायनानै थाद'नाय गैयाजासे नाजाबोनाय जादों। भारत हादराव जेंना गोनां हारिया जोंल' नङा, जोंबायदि गोबां हारियानो गोग्लैसोनाय आरो जेंनाजों बुंफबनाय। बेनिखायनो आलादा रायजोनि जेंनाखौ बोस्रांनो नेशनेल फेडारेशन फर निउ स्टेट NFNS मुंनि आफाद दानानै माहारियारि थाखोआव सरकारखौ नारसिननो आरो हादर नाङैनो मोनसे गोख्रों सोमावसारनाय लाबोनो हाबा मावबोनाय जादों। बेराफारसेथिं हादोरनि सरकारा मोनफ्रोमबो बिथांखि लानाय समाव राजखान्थिनि सायावसो सोनारो। बेनिखायनो एबसुआ राजखान्थि आफाद नङाब्लाबो हादोरनि गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरजों गुबुन गुबुन समाव सोमोन्दो दानानै नाजाबोदों। बावैसो जालांनाय बिटिआर गोरोबथाखौ मोननायनि सिगाङावबो गोबां रोखोमनि खामानिखौ बिफानारि आरो राजखान्थि थाखोआव खाथि सोमोन्दो लानानै बोसोरथामसो आगोलनिफ्रायनो गोब्राब खामानि मावबोनो गोनां जादों। मोनसे माहारियाव जेब्ला माहारिनि आफादफ्रा गावस्रा-गावस्रि जायो, अब्ला माहारिनि हाबा मावनाया जेथो गोनांसिन जायो। बर' माहारियाव बेफोरबायदि थासारिया हारि जौगानायाव अरायबो खहा खालामबोदों। नाथाय जिखि थासारियावनो गोरोबथाया जाया मानो बिटिआर गोरोबथाया बर' माहारिनि गोबां जेंनाखौ सुस्रांनो हानाय राहा लामा लाबोनानै होफैबाय। 2013 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम 3 खनायारि सावरायनायनि सायाव फंनैसो। 2013 मायथाइनि 22 आगस्तनिफ्राय जागायनाय थाद'नाय गैयै उखैहाब सोमावसारनायखौ क'क्राझार जौसिन फरायसालि फोथाराव जागायनाय जादोंमोन। 52 घन्टा थाद'नाय गैयै उखैहाब सोमावसारनायनि उनाव बै समनि नखर बिफाननि नेहाथारिनिफ्राय 3 खनायारि सावरायनायनि लाइजाम मोननानै 3थि खोलोब बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि खेब 3 खनायारि सावरायनायखौ जागायनाय जादोंमोन। बेनि उननिफ्राय आन्थोर ज'आजासे सावरायलायनाय सोमावसारफिनलाय खालामबोबाय थानाय जादों। जोबथारनायाव 26 जानुवारि 2020 मायथाइयाव जोबथा 3 खनायारि सावरायनायजों बे हाबाफारिखौ फोजोबफैनाय जायो। बिटिआर गोरोबथा आरो एबसु। बिटिआर गोरोबथाखौ सागान होनायनि सिगां आं उन समफोराव एबसुनि सायाव गोबां सोंलुफोर दैखांनाय जोंनि नोजोराव गोग्लैदों। आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिखौ नागारना मानो बिटिआर गोरोबथायाव सागान होखो? बे गोरोबथानि गेजेरजों आथिखालनि बिटिडिनि बायजोआव थानाय बर' गामिफोरखौ सोसननाय जागोन ना जाया? बे गोरोबथानि उनाव एबसुआ आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिखौ अराय समनि थाखाय नागारथारबाय नामा? बायदिसिना सोंलुफोर सिखांदों। एबसुनि आफादगिरि जानानै बैफोर सोंलुफोरनि फिननायखौ होथारनांगोन होननानै आं सान्दों। बिटिआर गोरोबथायाव सागान होनायनि गाहाय जाहोनफोरानो जाबाय एनडिएफबिनि 32 बोसोरनि गोलाव हाथियार हमनानै सोमावसारनायनि उनाव गोबां हान्जायाव गावस्रानायनि जाहोनाव माहारियाव सोमजिनाय गोनो गोथो, गावजों गाव फोथायलायनो हायै थासारिखौ फोजोबस्रांनानै बर' माहारिनि गेजेराव हाथियारनि हारिमुखौ फोजोबस्रांना बड'लेण्ड ओनसोलाव अरायनि थाखाय गोजोन सावरायनाय लोगोसे गोजोन गायसननाय लोगोसे थांखि जानाय बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोर आरो हाजोआरि जिल्लाफ्राव रायजो जानाय बर'फोरनि राजखान्थियारि मोन्थायखौ सुफुंनायनि मिजिंजों बे गोरोबथायाव सागान होनाय जादों। जों बयबो मिथियो दि एबसुआनो बिएसए गोरोबथाखौ सागान होदोंमोन, नाथाय दान्दिसे जिरायथ'नायनि उनाव आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायफिनदोंमोन। 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथायावबो एबसुआ थोंजोङै मदद होनायनि उनाव 2010 मायथाइयाव आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायखौ जागायफिनदोंमोन। 2020 बिटिआर गोरोबथायाव सागान होदोंब्लाबो गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरा मोजाङै मावफुंजाजोबाब्ला एबसुआ फिन खनसेबाव सोमावसारनो अरायसम थियारि जाना दं होनना आं सानो। बेनि थाखायनो गासैबो बर' रायजो राजा आफादफोरखौ जेबो गोनो गोथो जायालासे बिटिआर गोरोबथाखौ गोसो गोरबोजों बरायना अरायसम दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनायजों लोगोसे बोजबनानै लानो खावलायहरनाय जाबाय। मानोना बे नोंथांमोननि बयनिबो आंगोनि माहारियारि आफाद। बै आफादखौ खांनाय, बानाय, फेदेरनाय, फोलावनाय, फुवारनाया आं, नों आरो बयनिबो गोनांथार बिबान। दुलाराय बर' फरायसा आफाद गोदो, आथिखाल आरो इयुन। नोंथांमोना बयबो मिथियो
एबसुआव थांनाय 50 बोसोरनिबो बांसिन हारिनि सिनायथि थामोनथा आरो मोनथायनि संग्राम खालामबोनाय गोलाव समफोराव गोबां जाथाय आरो जारिमिनजों मोगा-मोगि जाबोबाय। आफादनि जागायजेननाय समफोराव बर' माहारिनि अराजनितिक दाबिफोरखौ लानानै संग्राम खालामबोबाय। माहारिनि गेजेराव PTCखौ लाफाना गोबां फिसा फिसा राजखान्थियारि आफादफोरनि जोनोम जानायनि जाहोनाव थेर-बेथेर जालांनो हमनाय, बर' माहारिखौ बोखांफिननो थाखाय बड' भलन्टियार फर्स दानानै सरकारनि गोहोजों जुजिनायजों लोगोसे माहारिनि सुथुरफोरखौ दबथायनाय, उदियाचल हादोरसानि दाबिखौ ज्राब गारनानै बुरलुंबुथुरनि साहा सेरफाङाव आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनाय, BSC आरो BTC गोरोबथानि उनाव सोमजिनाय थासारिजों मोगा-मोगि जानानै हाबा मावबोनाय बायदि बायदि। बेफोरबायदि गासैबो गोदै गोबाब देरहानाय जेननाय मोननाय खोमानाय खैदां खैफोद बायदिसिना थासारिजों मोगा-मोगि जानांनानैब्लाबो अराय गुसु मेलेम आरो आदब खायदाफोर बाहायना हाबा मावनो हाग्रा आफादा बर' माहारिल' नङा, बुहुमनि गेजेरावनो बुंनो थाङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नायल' जाल' मोनसेल'। बिनि थाखायनो जेबो गोनो गोथो जायालासे एबसुनि मावथिफारियाफोरा नोंथांमोनखौ गाहायाव मुंख'नाय माखासे हाबाफारिफोरखौ लानानै इयुनाव हाबा मावलांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिटिआर गोरोबथानि सायाव गोख्रों नोजोर लाखिना बिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ जेरैखिजाया मोगथां महर मोनहोनाय, सोलिबाय थाखानाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बर'फोर रायजो जानाय मोनफ्रोमबो गामियारि ओनसोलफोराव मावफुंहैनाय, बर' माहारिखौ राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि बायदि बिथिंफोराव गुबुनारिफोरा आरो सरकारि जन्थ्रआ जाहाथे अलखदाव खोख्लैनो हाया, बिनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनायजों लोगोसे अरायसम मोगा-मोगि जानो थाग-थियारि जानानै थानाय, राजखान्थियारि सोमावसारनायखौ दोनथ'नायनि जाउनाव मोननाय उदां समखौ एबसुनि साफ्रोमबो मावथिफोरा बिजाब फरायनाय, लिरनाय, गेलेमु गेलेनाय, हारिमु सरसा खालामनाय बायदि दाफामलु आरो सोरजिलु हाबाफोराव बाहायना जाखांफुनाय लाइमोनफोरनि थुलुंगा फुंखा जानो नाजाथाबनांगोन। एबसुनि मोनफ्रोमबो जिल्ला दख'रा आरो दालाइसा आफादफोरा रोंगौथि आरो आब्रुथि गोनां मावथिफोरखौ दैदेनगिरि सायख'ना गाव गावनि बेंखनाव थानाय ओनसोलफोराव गासैबो बिथिङावनो मेंनाय गैयै हाबा मावलांनांगोन। एबसुजों गोलाव समनिफ्रायनो खुंबोजानाय एबा फालिजाबोनाय मुंख'जाथाव सानफोर जेरै फरायसा सान, थिउरिया बेरेखा सान, मुंख्लं सान, रंजालि बैसागु बायदिफोरखौ आब्रुथि आरो ओंथि गोनाङै फालिलांनांगोन। बारग'लांनाय समफोराव आसाम, भारत आरो मुलुगनि गुबुन गुबुन आफादफोरजों गायसनजाखानाय सोमोन्दोफोरखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे बेफोर सोमोन्दोफोरखौ गुवारसिन खालामनो नाजालांनांगोन। जोबथारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथिफारिया लोगोफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनायजों लोगोसे खर' गंग्लाय खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। नोंथांमोननि मेंनो रोङै माहारिनि थाखाय हाबा मावनायखौ आं गोसो गोरबोनिफ्राय बाख्नायो आरो इयुनावबो बेबायदिनो हाबा मावलांनो थाखाय गुरै खावलायो। बर' थुनलाइ आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि मावथिफारिया लोगो बिथांमोनखौ आंखौ गोलाव सम हेफाजाब आरो मदद होबोनायनि थाखाय गोसो गोरबोनि साबायखर जासिहरनाय जाबाय। आसाम आरो भारत हादरनि साफ्रोमबो खौरां बिजोंनि मावथि लोगो बिथांमोननिसिम जोंनि हाबाफारि आरो बिथांखिफोरखौ मेंनाय गैयालासे फोसावबोबाय थानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिहरनाय जाबाय। बिथां मुसि इउसि ब्रह्म, मुसि रोनगोरा नार्जारि, मुसि खुंथा स्वर्गियारि बिथांमोननिसिम खर' गंग्लाय खुलुमनाय, सिबिनाय आरो साबायखर जासिहरनाय जाबाय। आंनि आन्दोआव थाबोनाय गोख्रोङै अरायबो हाबा मावबोनायनि थाखाय मुसि रन्जन के बरुवा आरो मुसि राजु नार्जारि फंबायमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो साबायखर जासिहरनाय जाबाय। आंनि अनजालि बिसि मुस्लिमा फारुल बर' अरायबो फिसाजो फरायना लेहेरिन बर' आरो अनजालु फिसाज्ला मुसि प्रिन्स बर'मोननो आंखौ बर' माहारिनि गेदेरथार सात्रनि थाखाय हाबा मावनो न'खरनि बिबाननिफ्राय उदां खालामना हगार हरनायनि थाखाय आंनि अननाय, मोजां मोननाय आरो बाख्नायनायखौ जासिहरनाय जाबाय। जोबथारनायाव गासैबो बर' रायजो राजाफोर, मेलेमजिबिफोर, फालांगिरिफोर, आबादारिफोर, फरायसा लोगोफोर, खौरांगिरिफोर, आसामजों लोगोसे दुलाराय भारत हादरनि हेफाजाब होगिरि सुबुंफोरनिसिम गोसो गोरबोनि साबायखर आरो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। मिथिनानै एबा मिथिरोङैयाव मावबोनाय गोरोन्थिफोरनि थाखाय खर' गंग्लाय निमाहा बिहरनाय जाबाय। जै बर' हारिनि जै, दुलाराय बर' फरायसाफोर थांनानै थाथों, जै बड'लेण्डनि जै, गोजोन्थों। नोंथांमोननि फोथायजाथाव प्रमद बर', आफादगिरि, दुलाराय बर' फरायसा